हेल' लोगोफोर आं आंनि न'नि खोरखि बानायनायखौ आं नोंथांमोननो देखायनो थांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बे खोरखि बानायनो नागिरनाय दंफां बियो गाम्बारि ओमफ्राय खयथा सिगुन दङ ओमफ्राय बांसिना गाम्बारि जोब आरोना बिट ना मा होनो बेखौलाय न'आवनो बिफां दंखायोमोन बेखौनो हाफायदों डिजाइन बेखौ डिजाइन बानायगोन बादि होनना बुंदों मिस्ट्रिफ्रा माबायदि बानायगोन आंथ' बारा आइडिया गैया मिस्ट्रिफ्रा मा साजेसन होनानै बानायो ओरैनो लकेल मिस्ट्रि बिसोरो बानायनायावबो मोजां बानायो बिसोरो मानसिफ्रा गोसो होनानै मावगासिनो मिस्ट्रियाबो सानैल'खा गावसोर सानैजोंनो बिराद मोजां मावो आरोना बिसोरो सोरबाफोर काट मिस्ट्रि नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन आंजों हेल' गासिबो नै आंनि खोरखिखौ नोंथांमोननो देखायनो नागासिनो नैबेनो आंनि न'नि खोरखिया नैबेनो दा मिस्ट्रिफ्रा फुरा रेडि खालामना दोनबाय दा बेखौ खोबनानै दोनथ'दों दा वालाव माबा दोनथ'वाखै दाबो न'आव ओंखारना नायलांबाय थाबानो जाबाय नैबे दा अखा हानायखाय बेखौ थिं खोबना दोनदों नै गासिबो रेडि जाना दंजोबो कमप्लिटलि थारमाने आं बाव ग्लास होगोन बाव ग्लास होगोन नैबे गेजेराव मोनसे थागोन ओरै बे ओरै थागोन बे बुस्थुआ बिदि थागोन बेनिफ्राय ओरै ससे ग्लास जागोन आं मोननै खालामगोन ग्लासखौ दानो बाहेरायावनो जाबना दोनदों बेखौ खिरखिनि साइजखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय मोजां मोनदोंना गाज्रि नुदों दा नैबे खोरखिया गोजौ साइड थागोन बियो बे ओरै जागोन बे खोरखिया बिदि जागोन आरोना गेजेराव पार्टि माबा मोनसे होबावगोन काट होसरबावगोन थारमाने आं डिजाइन बानायहोआखै जास्ट ओरैनो सिम्पोल आरोना जाबना दोनफिनसै नैबे खोरखियावनो लागायगोन आङो बे न'आवनो आं बेयावनो लागायगोन थिन फाला खरि होदों आङो कमप्लिट जायाखै दाबो